मोजाङैनो दङ। मोननैसो आयदाखौ लानानै आं नोंथांमोननि गेजेराव लाइभ फैदों। एसेबां गेदेरबो बाथ्रा नङा लाइभ फैनायनि बाथ्राया, थेवब्लाबो रायज्लायथारनो दं आं बेखौ साननानै नोंथांमोनजों दसे सम रायज्लायनो होननानै आसा थिदों। बे समाव नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं आं बेखौ मिजिंथिदों। मानोना आथिखाला जोबोद मोनसे गाज्रि सिटुएसन। थांनाय समाव सानै BTCनि बेन्दोङाव थानाय सानै MLA बिथांमोना रुंसारि जाबाय। जोबोद आनफर्चुनेट बेयो। थ' दिनै आङो लाइभआव फैनाया मोनसेल' खारन, बेनो जाहैबाय बे लकडाउन समाव फरायसाफोरनि जे बिथिं बेखौ लानानै एसे सावरायनो नागिरदों। जोंनि सोरखारा बेनि सायाव बेसेबां सिनसियार बेखौसो एसे नोंथांमोनजों जास्ट आंनि गोसोआव साननाय बेखौ नोंथांमोनजों डिसकास खालामनो नागिरदों आङो। थांनाय बोसोरफोराव जों जुदि नोजोर होयोब्ला कर'ना भाइरासआ नैथि खेबनि थाखाय भारत हादरखौ गाग्लोबबाय। थामहिनबा खननै जाबाय नैबे इन्डियायाव जे कर'ना भाइरास। जों जुदि नोजोर होयोबा सेकेन्ड वेभ जे कभिड-19, बे कभिड-19आ वर्ल्डआव गुबुन गुबुन नैबे हादोरफोराव खम जानायखौ नुनो मोनदों, नाथाय इन्डियायाव बिराद मोनसे पिक जादों। थामहिनबा जोबोद गोसारलादों। थ' बे बिथिङाव नोजोर होयोब्ला भारत हादरा बेखौ लानानै बा नैथि खेबनि कर'ना भाइरासखौ बेसेबां सिनसियारमोन बेखौ जों सानजायो। मानोना थांनाय बोसोरफोराव जोङो बेखौ नोजोर होयोब्ला थांनाय बोसोराव जेनेबा चाइनानिफ्राय बे अकस्मातनो फैनाय मोनसे जादों। नाथाय बे बिथिङाव इन्डियायाव थामहिनबा नैबे जोंनि भारत हादराव बै समाव एसे सिनसियार जायामोन जानो हागौ। जेनेबा हमना ला बेयाव मोनसे थियारि नङामोन। नाथाय सेकेन्ड वेभ कभिड-19, बे सेकेन्ड वेभ कभिड-19आव भारत हादरा एसे स्ट्रं जानांगौमोन। थामहिनबा बेनि सायाव बा नैबे कभिड-19नि सायाव एसेब्लाबो माने थियारि जानांगौमोन। नाथाय बे थियारिखौ बिदि नुनो मोनाखै। जेब्लानो सेकेन्ड वेभ कभिड-19आ जेब्लानो जाहां जादोंमोन, बै समाव हादराव जोंनि भारत हादराव माने बिनि सायाव मोनसे थियारिथि खालामनांगौ बेखौ जों नुनो मोनाखै। माने जों बुंनायाव गाज्रि जानो हागौ, आं नुनो मोनाखै आरो आं गुबुनखौ लाफादेरला, आं नुनो मोनाखै। आरो गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला जोंनि भारत हादराव ओरैबायदि मोनसे इक'नमिया माने गाहाय फारसे जालांबाय, बेखौ नोंथांमोना हयथ' हमनो हादों। मानोना जोङो मोनसेल' बिथिङाव नङा, गोबां बिथिङावनो बेहाय बांसिन खहा जादों होनोब्ला फरायसाफोरा बांसिन खहा जादों। फरायसाफोरनि बिथिङाव जोङो जुदि मोजाङै जुदि नोजोर होयोब्ला जोङो बेवहाय नुनो मोनगोन बांसिन जोंनि स्टुडेन्टफोरा बा फरायसाफोरा बेहाय फरायसालियाव थांनांगौ, क्लास लानांगौ, बे मोनसे बिथिङाव माने सरकारनिफ्रायथ' मोनसे गाइडलाइन थियारिथि फैयाखै, बन्द'ल'सो होदों। नाथाय बोरैहाय लांनांगौ फरायसाखौ बेनि सायाव बै समाव प्रिपेयार जायाखैमोन आरो नेक्स्टआवबो बे प्रिपेयार जायाखैमोन। जास्ट माने अनलाइन मोनसे क्लासनि बाथ्रा खायसे प्राइभेट इनस्टिटिउसनफोरा बे अनलाइन क्लासखौ होनायखौ नुदों। नाथाय जोंनियाव ओरैबायदि बिल' पार्टि दङ, ओरैबायदि गोरिबथि दङ, जायफोर जायगाफोराव जायफोर माने एरियाफोराव जेराव गोरिबथियाबो बिथांमोनाव खायसे अनलाइन क्लास खालामनो थाखाय बिथांमोना मबाइल गैया। आरो गुबुन फारसेजों बिथांमोननियाव नेटवर्कनि प्रब्लेम, बिथांमोनाव अनलाइन क्लास लानो हाया। दा बैफोरबायदियाव मा खालामगोन? दा आंनि बायदिब्ला मोनसेखौ आं सानदोंमोन, थामहिनबा आंनिफ्रायसो बे बाथ्राया, बा आंनि साननायसो बे स्टुडेन्टफोरनि थाखाय स्पेसियेलि बेवहाय जोंनाव सरकारा जुदि मोनसे इनिसियेटिभ जुदि लायोब्ला खोब मोनसे मोजां जागौमोन होननानै आं सानो। बेहाय नैबे बिखेखকৈ आङो बे भारत हादरनि बाथ्राखौ आङो गासैखौ बुंजोबनो हानाय नङा, बा बुंनोब्ला
बेयो पसिबिलिटि मोनसे जानाय नङा। नाथाय आं बिटिआरनि बा बिटिसिनिखौ एसे ओरैनो मख'नो नागिरदों। आसामावबो बे खामानिखौ मावनो हायो, मानोना आसामावबो बिदि गोबां अर्गेनाइजेसन दं, गोबां NGO दङ, बिथांमोनाबो बे खामानिखौ मावनो बा मावथावखौ आं सानो। स्पेसियेलि बुंनो नागिरनाया बेनो जे स्टुडेन्टफोरनि थाखाय जाय बिथांमोननाव बा जाय जायगायाव नेटवर्क गैया, खायसे मबाइलनि जेंना, दा बैफोरबायदि स्टुडेन्टफोर बा बैफोरबायदि जायगाफोराव सरकारनिफ्राय मोनसे इनिसियेटिभ लानाया मोजां आरो स्पेसियेलि गुबुनखौथ' जों दोननो हायो, जेरै जोङो खायसे आबादारि बिथिं, खायसे नैबे मार्केट बिथिङाव थामहिनबा फालांगियारि खालामनायफोराथ' बिराद खहा जाखाबाय। दा बेनि अनगायैबो नैबे स्टुडेन्टफोरखौथ' जों खहा होननानै जों बेखौथ' गारनो हाया, मानोना दिनैनि फरायसायानो गाबोननि नोगोरारि बा जोंखौनो बिथांमोना खुंथाय खालामगोन। थ' फरायसाखौ जों मिस खालामनो हाया, मानोना थांनाय बोसोराव जों खालामखाबाय, खिन्थु नेक्स्टआव बा नैबे बोसोराव जों खालामिया मोजां आरो, मानोना बेनि थ्रुयैनो 2 बोसोर गेप्स थांनाया धेमालि नङा, 2 years गेप्स थानाय बे इमान सहस नङा आरो बेखौ जों ओरैनो मोनफिना। थ' बेखायनो सरकारनिफ्राय मा बेसेबां खरसा थांनो हागौ, बेहाय ससियेल अर्गेनाइजेसन हिसाबाव जोंनि बर'आव स्पेसियेलि बर'आव एबसु दङ। बेनि अनगायैबो गोबां NGOफोर दङ, जों स्पेसियेलि जोङो बड' साहित्य सभाखौ बुंनो हायो, आरो आसामखौ जों जुदि नोजोर होयोबा आसु, AGYCP अर्गेनाइजेसन दङ, जोंनि बर'आवबो जेरै BSU दङ। दा बिथांमोनखौ मोनसे लकेल एरियायाव थामहिनबा जाय जायगायाव माने सौहाया बैफोर जायगाफोर बायदियाव बिथांमोननो सोलोंथाइ होनो थाखाय स्पेसियेलि सरकारनिफ्राय बेखौ जे बिथोन थामहिनबा बिथांमोनखौ खावलायनांगौ, मानोना ससियेल अर्गेनाइजेसनाव खामानि मावग्रा गोबां गथ'फोर थायो। बिथांमोनखौ जुदि सरकारनिफ्रायनो डाइरेक्ट जुदि नोंथांमोनखौ बेनि थाखाय स्पेसियेलि बे स्टुडेन्टनि थाखाय नैबे बोसोरखौ नैबे समखौ नोंथांमोना मावनांगौ होनना जुदि होयोब्ला निस्सय बेयो साक्सेस जागोन आरो बेखौ आं सानदों। मानोना बे COVID-19 समाव सोरखौबा पार्टिकुलारलि सरकारखौल' दाय होनाय बे बिथिङाव जाहैस्लाबनाय नङा, नों गासैबो बेवहाय क'पारेट होनानै खामानि मावनांगोन। नोंगौ दुलाराय बर' फरायसा आफादा अनलाइन क्लासाव फैगासिनो, बे नंगौ, नाथाय बे अर्गेनाइजेसननि मोनसे बिथिंजों थांनानै खामानि मावनायसो। नाथाय बेखौ जुदि गभर्नमेन्टनिफ्रायनो जुदि बिथोन होयोब्ला जे ओरै माव ओरै खालामनानै अनलाइन क्लासा फारसेथिं थाबाय, जाय जायगायाव माने अनलाइन क्लासाव मोनहैस्लाबा बै मोनहैस्लाबियाव बे मोनसे बिथिंखौ मावनो हायैखौ आं नुहुरो आरो, माने सरकारनिफ्राय जुदि डाइरेक्ट बिथोन होयोब्ला अब्लानो एसे मोजांबो जाहैबाय। आरो गुबुन फारसेजों बेहाय मोनसे रेस्ट्रिक्सनफोर होनांगौ, SOPखौ मानिनांगोन आरो सासे फरायसाखौ फोरोंथाइ होनोब्ला जे जोङो जाबायदि बिथिंजों सरकारा होदों बै बिथोन, बै बिथोनखौ एसे मानिनानै हमनानै ला नोङो निस्सय जोंनाव हायो, ग्रेजुवेसन गोबां दङ गामियाव, हायार सेकेन्डारि पास जानाय गोबां दङ, आथिखालनि समाव गोबां ओरैनो थानाय स्टुडेन्टफोर गोबां दङ। दा बिथांमोनखौ डाइरेक्टनो जेनेबा गामि दरसेयाव मोनसे बिथोन थांबाय, हमना ला मेट्रिक होग्रा आनजाद उमुगजोन दङ, क्लास 9आव फरायग्रा उमुगजोन दं, क्लास 10आव नैबे क्लास 7आव 6आव फरायग्रा इसेबां दं। दा बेखौ नोजोर बोनानै बिथांमोनजों हायार सेकेन्डारि फरायबाय थानायखौ हमनानै ला नों लवार लेभेल क्लासखौ बिथांमोनखौ फोरोंथाइ होनो होबाय। जुदि गामि दरसेयाव 7 मेट्रिकनि हमबाय, 3 थाबाय, हायार सेकेन्डारिनि थाबाय, नैबे क्लास 9आव फरायग्रा, क्लास 8आव फरायग्रा, क्लास 7आव फरायग्रा गोबांथ' गामियाव थासोआ, हमना ला 3, 4 बा 7 थागोन। दा बेखौ ओरैबायदि बिथिङाव फोरोंथाइ होनो हायो जे बबेबा मोनसे जायगायाव 3खौथ' फोरोंथाइ होनो हायो, ससियेल डिस्टेन्सआबो मेनटेन जायो, फारसेथिं सरकारा होनाय गाइड बायदिबो बेखौ फल'आप जायो। थ' बेहाय बै बिथिङाव माने स्टुडेन्टफोरखौ बेबायदि फोरोंथाइ होनो हागोनखौ आं नुहुरो आरो, मानोना गामि दरसेयाव हायार सेकेन्डारि पास खालामनाय, ग्रेजुवेसन खालामनाय गोबां जोंनाव फरायसा आथिखालाव दंसै, बेकार जानानै दङ। थ' बिथांमोनाबो बेकारनि मोनसे जेंनाया जोबगोन आरो फारसेथिं सोलोंथाइयाबो बारायलांगोन, आं बेखौ नुहुरदों आरो आंनिफ्राय आरो
स्पेशलि लकडाउन समाव नैबे स्पेशलि दा समाव आरो COVID-19 समाव मानोना क्लासथ' जाखायाखै आरो गुबुन फारसेजों फरायसालियाव डाइरेक्ट लांखायोब्ला गोबां बिदिनो जायगाफोराव बा गोबां स्कुलफोराव स्टुडेन्टफोरा गोबां जागोन। थ' बेखायनो जिहेतु सरकाराबो क्लास लानो जिहेतु बिथोन गैखाया दा बे हिसाबाव गामि वाइजआव जोंनि एक्टिभ भलेन्टियार्सफोरखौ बिसोरखौ माने सरकारनिफ्राय बिथोन होनानै माबा मोनसे बिथांमोननो मासुल होनानै फोरोंथाइ होहोनो हागोन नामा बेखौ सानजायो आरो सरकार बिथिंनिफ्राय। मानोना जोङो लकडाउन होनानै COVID-19 फैदो होनानै बैफोर स्टुडेन्टफोरनि जिउखौ थामहिनबा बिथांमोननि केरियारफोरखौ जोङो नस्थ' खालामनो हाया नङा होमबा? बा गुबुनखौ मोनोब्लाबो गुबुन बिथिंखौ जोङो जुदि लस जादोंब्ला उननि समाव जों कभार खालामनो हायो, नाथाय सोलोंथाइखौ बै बैसोखौ जोङो लाफिननो हाया। बेखायनो आंनिबा बेखौ सानो आरो नों जुदि इक'नमिकेलि जुदि जोङो नायोब्ला हाथायफोराव जोंनि जाखिनि फालांगिफोर दङ बिथांमोना लस जायो, नाथाय मा उनफोराव कभार खालामनो हायो दा फैगौ बोसोराव बेखौ माबा मोनसे खालामनो हायो बेखौ। नाथाय दा समाव बै स्टुडेन्टफोरखौ दानायनि, दा समाव बै फरायसाफोरखौ मोजां फारसे लांनायनि बिबाना दङ आरो सरकाराव बांसिन दङ, रायजो राजानावथ' थाखाबायानो। थ' बे बिथिङाव एसे नोजोर होजायो आंनिफ्राय बे मोनसे साननाय आरो। बाखि नोंथांमोना सानजायो, नोंथांमोनाबो कमेन्ट्सनि गेजेरजों आंखौ फोरमायहोनो हायो नोंथांमोना मा सानो, बे नोंथांमोननि गोसो। थेवब्लाबो आं लुबैयो बे बिथिङाव नैबे सोलोंथाइ बिथिङाव मोनसे सरकारा इनिसियेटिभ लाथारनाया मोजां आरो। आं हामबाय होनगोन दुलाराय बर' फरायसा आफादा अनलाइन क्लास दा लागासिनो, जोबोदनो मोजां। थेवब्लाबो जाय बिथांमोनाव नैबे रिच जाया, माने अनलाइन क्लास लाहोनो हाया, दा बेफोरबायदि स्टुडेन्टखौ जों साननांगोन। बेखायनो आं सानगोन नैबे बिथिङाव अनलाइन क्लास लानो हानायाथ' आलादा थाखाबाय, नाथाय अनलाइन क्लास लानो हायै बाथ्राखौसो बुंदों जाय बिथांमोननाव मबाइल गैया, नेटवर्क प्रब्लेम, दा बैफोरबायदि स्टुडेन्टफोरनाव सोलोंथाइया रिच जानाय, सोलोंथाइया मोनहैनायनि थाखाय बे मोनसे इनिसियेटिभखौ लाजायो होननानै आं सानो। थ' आसा थिदों नोंथांमोनाबो नोंथांमोननि साननाय बेखौ आंजों सेयार खालामगोन बेखौ मिजिंथिदों। आं भिडिअखौ बेनि थाखायनो नैबे बिथिङाव एसे रायज्लायनांगौ दं, थामहिनबा फोरमायनांगौ दं होननानै आं नोंथांमोनजों भिडिअखौ सेयार खालामनाय जाबाय। थामहिनबा आंनि गोसोआव साननाय बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायबाय। आसा थिदों गासिबो मोजाङैनो दङ नैबे बिथिङाव, आरो उननि समफोराव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन बेखौ मिजिंथिदों। आरो कर'ना भाइरासआ जोबोदनो गिख्रंथाव, गासिबो न'आवनो था। बे बुब्लियाव आं गासैखौबो थियारि, थामहिनबा गावखौ मोजाङै जोथोनै ला आरो न'खरखौ जोथोनै थानो हो, बेखौ आं नोंथांमोनजों खावलायबाय। आरो दाथ' दैज्लां सफैलायबाय, दैबानानि जेंना जासिगोन आसामाव, बेनि सायावबो सरकारनिफ्राय बारा इनिसियेटिभ लायैखौ जों नुनो मोनो। बे बिथिङाव एसे नोजोर होनांगौ बा नैबे बिथिङाव बा दा समाव कर'नाबो जाहैबाय, फारसेथिं आबाद बिथिंखौ माबायदि लांगोन बेखौबो क्लियारिफाइ, थामहिनबा सरकारनिफ्राय मोनसे मोजां राहा जुदि लायोब्ला निस्सय आबादारिफोरा मोजां मोनगोन। मानोना आबादारिफोरनि बिथिङाव जुदि नोजोर होयोब्ला बिथांमोना मेसें समाव गावनि फसलखौ फाननानै गावनि जाखिनि मुवा बेसाद दिहुनजानायखौ फाननानै बिथांमोना मोनसे थियारि खालामो जे आबाद मावोब्ला बेखौ बाहायगोन होननानै। नाथाय बे समावथ' लकडाउन जाबाय, फैसाखौ जेसेबां आबादारिफोरा बुथुमनांगौ बेखौ बुथुमनो हायाखै। थ' बे बिथिङाव सरकारनिफ्राय आबाद बिथिङाव जौगाखां खालामनो थाखाय आबादारिफोरनि माबा मोनसे जुदि सानोब्ला मोजां जायो। थांनाय समाव नैबे PM किसाननि जोहै होदोंमोन 2000, नाथाय इनाफ नङा। थ' बेखायनो आबादारिफोरनि थाखायबो सरकारनिफ्राय माबा मोनसे जुदि होनो हायोब्ला जोबोदनो मोजां जागोन, आं बेखौ सानदोंमोन। थ' बेखायनो आं खावलायगोन स्पेसियेलि BTR गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बेवहाय बे बिथिङाव आबादारि बिथिङाव
नोजोर बोनानै दा आबादारिफोरनो अन्थ'सो हालेवना होनाय बा आबादारिफोरनि जाखिनि हा दङ बेखौ हालेवना होनाय हाबाफारिखौबो लाजायो एसे मासुल लानानै हमना ला जों ओरैनो जुदि हालेवोब्ला 300 350 बा 250 बिदि लायो दा बेनि गेजेराव सरकारनिफ्राय मोनसे जुदि बेहाय ट्रेक्टर नङाब्लाबो माबा मोनसे एवनो थाखाय सुबिदा जुदि खालामना होयोब्ला बेवहाय हमना ला मोनसे जुदि 250 250 जुदि लायोब्ला मेक्सिमाम हमना ला 100 लानानै एवनाय हाखौ एवहोनाय बिदि बायदिब्लाबो आबादारिफोरा सहाय मोनगोन थ' बेनि सायाव बे बिथिङावबो एसे नोजोर होयो आं बेखौ आसा थिबाय आं गासैखौबो नैबे समाव नोंथांमोनजों सावरायनानै बा नोंथांमोना सावरायबाय आंजों बेनि थाखाय गोजोनबाय थामहिनबा आंखौ सावरायनाय मदद होबाय बेनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर बावबाय आरो दैमु बर' गुड मर्निं थेंक इउ फंबाय साबायखर बावबाय कमेन्ट्स हरनायनि थाखाय आरो आसा थिदों उननि समफोराव नोंथांमोनजों बिदिनो सावरायनो मोनगोन आंनि बाथ्राफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन नोंथांमोनाबो कमेन्ट्सनि गेजेरजों शेयार खालामहर बे आंनि फार्स्ट लाइभआव फैनाय नैबे इउटुबाव थ' बेखायनो खायसे बाथ्रा बुंनायाव एसे गोनो गोथो जानो हागौ बेनि थाखाय आं निमाहा बिबाय आसा थिदों उननि समफोराव नोंथांमोनजों आं लोगो मोनगोन आरो लाइभ स्टार्ट खालामनायाव नोंथांमोननिफ्राय हेफाजाब मोनगोन मिजिंथिबाय गोजोन्थों।